खुलुमबाय स्टुडियो दं आकिलिकां ब्रह्म दिनै 28 सेप्तेम्बर थामहिनबा बर' थुनलाइ आफादनि 50थि मुंख्लं सान सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा कक्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव बर' थुनलाइ आफादनि 50थि मुंख्लं सान फालिदों। दिनै बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय हजुवानि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि नब्लाङाव साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिदों। बोसोरफ्रोमबो बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिबोनाय बादिनो देग्लाय बोसोरावबो गुबुन गुबुन जिल्ला गुदि आफादफ्राव फालिबोनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि नब्लाङाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिदों। बे मुंख्लं सान फालिनायाव फुंबिलिनि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दुम्रदर बसुमतारी बिथाङा आरो नैथि हाबाफारि बायदियै बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर' बिथाङा लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावो। बे बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिथायाव हाबाफारिखौ मेहेरगोनांसिन खालामनो थाखाय बिजाब बेखेवनाय हाबाफारिबो जानानै थाङो। दिनै गोथार मुंख्लं सान बर' थुनलाइ आफादनि 28 सेप्तेम्बर आरो बे बर' थुनलाइ आफादनि गोथार मुंख्लं सानखौ दिनै बेवहाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव केसि फरायसालिमानि लांगोनायाव बहाय खुंदों आरो बहाय आं गाहाय बुंथिगिरि हिसाबै बहाय बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों। आरो जिहेतु बे साना जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो जोंनि जायफोर बर'नि बिर जोहोलाव बै समावहाय रमान हांखो दाबिनानै 16 जोंनि बर'नि बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जादोंमोन। आसाम पुलिसनि गाग्लोबनायाव बिसोर जिउ गारनो गोनां जादोंमोन। बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांनायजों लोगोसे हारिनि राव थुनलाइ जोंनि हारिनि बिजों जोंनि हारिनि थामोनथा जोंनि हारिनि सिनायथि बेखौ सोमोन्दै जों दिनै सावरायनायनि खाबुखौ मोनदों। जोंनि बर' बिजोङा आथिखालाव मा बिथाथियाव दङ बेनि सोमोन्दै जों दिनै सावरायलायनाय खाबुखौ मोनदों। जोंनि बर' बिजोंनि थाखाय जोंनि बर' फरायसाफोरनि थाखाय जोंहा मा मावनांगौ दङ, बर' थुनलाइ आफादा दिनै मा खालामदों, बर' हारिया मा खालामबावनांगौ दं बेफोरनि सोमोन्दै जों दिनै सानलायनायनि मोनसे खाबुखौ मोनदों। थारैनो दिनै जोंनि जाखांबोनाय जायफोरनाखि उन जोलै बिथांमोना दिनै गोबां बाथ्राखौ मिथिया, गावनि हारिनि जारिमिनखौ बिथांमोना दिनै मिथिया आरो बेनिखायनो जों दिनै बे 28 सेप्तेम्बरा मा सान, जोंनि 19 आगस्ट'आ मा सान, 27 सेप्तेम्बरा मा सान बेफोरखौ जों दिनै जोंनि जाखांबोनाय उन जोलैफोरनो मिथिहोनांगौनि दङ। मानोना जोंनि जारिमिनखौ जुदि जों मिथियाबा जोंनि हारिनि सोमोन्दै जोंनि फरायसाफ्रा माने गियान जुदि थायाबा जोंनि हारिखौ जों बोरैहाय मास्टारेस हिसाबै दानो हानो, बे मोनसे गिदिर सोंलु जानानै फैयो। बेखायनो जोङो जोंनि फरायसाफोरनो जोङो हाबाफारि लानायजों लोगोसे जों मिथिहोनांगौ जे दिनैनि साना मा सान, बेवहाय जोंनि बर' बिर जोहोलावफ्रा मानो जिउ बाउसोमनाय, मा थांखिखौ लानानै बेफोरखौ जों दिनै बिथांमोननो मिथिहोनांगौनि मोनसे बिबान जानानै फैदों, गोनांथि जानानै फैदों। साननैसो सिगां सोलोंथाइखौ लानानै बर' मिडियामखौ लानानै जोबोद बिथांमोननिसिमबो आं इंराजि मिडियामाव फरायनाय फरायसाफ्रासो साख्रि मोननाय आरो लोगोसेनो जोंनि बे बर' बिजों गुदि फरायसालि बा गेजेर फरायसालियाव सोरबा जोंहा इंराजि बिजों फरायनानै साख्रि मोनाखै होननानै दावराव जायोब्ला बहाय जों जेबो जुक्ति नुहुराखै। जुक्ति नुयैनि खारना बेनो जे जों बिथांमोनखौ दाय होआ जे बिथांमोना मानो साख्रि मोनाखै बेखौ जोंहा बुंनांगौ गैया। जोंना खारना जाहैबाय मा, जे बर' बिजोंनि गुदि फरायसालि गेजेर फरायसालियाव जिहेथु जोंहा बर' बिजों फरायनाय गोबां फरायसाफोर दङ, बिथांमोनानो गिबि प्रिफारेन्सखौ मोननांगौ, बे जोंनि दाबि। फारसेथिं जोंनि फारसे फरायसाफ्राबो दाबि खालामो जे जोङो बर' बिजों फरायनानै बर' बिजोङावनो साख्रि मोनाब्ला जों बबेहाय मावहैगोन। बेखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों बे दाबिखौ गोख्रोङै दैखांदों आरो सरकाराबो जोंनि बाथ्राखौ खोनासंदों। जायफ्रा बर' बिजोंजों फरायनाय बिसोरखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन, जायफ्रा लेंगुवेज 1 लेंगुवेज 2 दङ बिसोरखौ प्रिफारेन्स होनाय जागोन। आरो जोङो बेखौ फरायसालिनि बेलायावल' जों बे बाथ्राखौ बुंनाय जादों, गुबुन बिथिङाव बेखौ जों बादा होआखै जे बिथांमोना मोजां साख्रि मोनथों, गुबुन माने बिफानाव साख्रि मोनहैथों बेखौ जों लुबैयो। नाथाय बर' बिजोंनि थाखाय जिहेतु बर' बिजों फरायनानैनो जोंहा गोबां फरायसाफोर दङ, बिथांमोना मोननायखौ जों लुबैयो आरो बेखौ जोङो बुंदों जे जोंनि बर' बिजोंखौ माबोरै जों लाखिनो हायो, माबोरै फोथांनो हायो,
दिनैदि जोंहा गोबां आंखाल जाबाय बर' बिजोङाव फरायसानि आंखाल जाबाय बर' बिजोङाव दिनै जोंहा फोरोंगिरिनि आंखाल जाबाय जोङो बेफोरखौ माबोरै लाखिफिननो हायो बर'फोरनि रांखान्थि अबस्थायाव बे गाज्रि गोहोम गोलैगोन बेखौ जों नोजोर होदों जुदि जोंनि साख्रि बाख्रि गैयाबा बेखायनो जों दिनै गासै बिथिंखौ नोजोर होनानै बर' बिजोंनि फरायसाफ्रा एलपिआव एमइआव इभेन माने गोजौ फरायसालियावबो प्रिफारेन्स मोननांगौ बे जोंनि दाबि आरो बे दाबिया जोंना थाबाय थागोन साबायखर थाबाय बड'लेण्ड निउस चेनेलनिसिम जों दिनै बर' थुनलाइ आफादनि जि मुंख्लं सान बेखौ सापागुरि कक्लाबारि फरायसालिमानि न'ब्लाङाव जोङो खुंनो लादों बे बर' थुनलाइ आफादनि जानानै हारि अनफावरि बिथांमोना बे 1974 मायथाइनि 28 सेप्तेम्बर आरो लोगोसे गुबुन गुबुन समाव उननि गुबुन गुबुन समाव मुंख्लं जालांनाय बिथांमोननि मुङै जों दिनै बे हाबाफारिखौ सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बोसोरै लाफाबोबाय थायो आरो मा देग्लाय जों बे सिके कलेजनि न'ब्लाङाव लादों फुङाव जोंहा दिनै फिरफिला बिरहोनाय बर' थुनलाइ आफादनि बियो जानानै थांबाय मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय बे जानानै थांबाय आरो जोंहा दिनै सावरायमेल दङ बे सावरायमेलनि सावरायनां आयदाया जाहैबाय मा रमान हांखोनि सोमावसारनायाव बर' थुनलाइ आफादनि बिहोमा बेखौ लानानै जोङो फुंखा सुबुं महरै जों हांख्रायना लाबोदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकण्ठ गयारि बिथांखौ जोङो आलासि महरै हांख्रायना लाबोदों आरो जोंनिनो गेजेराव थानाय बे बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरि बिथां सीताराम बसुमतारी बिथांखौबो जोङो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायना लाबोदों आरो जोंनि गेजेराव दङ बारग' नेहाथारि गबिन्द नार्जारी बिथां बारग' नेहाथारि उपेन्द्र देउरि बिथां बेबायदिनो जोंनि गेजेराव बिथांमोनखौ जोङो आलासि महरै बेयाव जोङो हांख्रायनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसे बे ओनसोलाव दासिमबो थांनानै थानाय रमान हांखोनि सोमावसारनाय समाव सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादा दानानै लानाय एक्सन कमिटिनि कनभेनर आरो चेयारमेन बिथांमोनखौबो जोङो दिनैनि बे बेलायाव मान बावनो हिसाबै हांख्रायना लाबोदों बा हांख्रायनानै लाबोगोन बिथांमोनखौ जों रायजो सिगाङाव सिनायथि होगोन बिथांमोननि दैदेननायाव माबायदि बे रमान हांखोनि सोमावसारनाया जागायदोंमोन आरो बेबायदिनो रमान हांखोआव माबायदि बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव माबोरैहाय हारि अनफावरि सुबुंफोरा दावगाबोनानै मुंख्लं जानायसिमहालागै माने फासयनानै थायाखैमोन मुंख्लं जानायसिमहालागै दावगालांनानै हारिखौ बर' रावखौ बर' थुनलाइखौ सिबिदों बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन